क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि ओनसोलाव लाइमोनफोरखौ लानानै गोजोन आरो धोरोमारि उदांस्रिनि सायाव मोनसे सांग्रांथियारि मेल जानानै थाङो। बे मेलाव गसाइगाव विधानसभा बियाबनि एमएलए मुस्रि जिरन बसुमतारी लोगोसे एमएसडब्लिउ फोरोंगिरि प्रकाश मुसाहारिमोना बाहागो लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। खासियाबारि आर'नाइ प्लेग्राउन्डनि लांगोनायावहाय गथाइबारि सार्केल इयुथ कमिटि आरो LWSIT जेखौ लट्रिन उल सार्भिस इन्डिया ट्रास्ट होननानै मिथिनाय जायो। बे मोननैजोंहाय लोगो नांनानै बे मोननै अर्गानाइजेसनजों लोगो नांनानै मोनसे एरियानि थाखाय ओनसोलनि थाखाय कनभेनसन अन पिस होनदों जेखौहाय बे प्रग्रामखौ खालामनाय जादों आरो बे पिसनि गोजोननि जे प्रग्राम खालामदों बे गोजोननि गेजेरजों जोङो बेखौनो ओनसोलनि जे रायजो राजाफोर बेयाव सान्थालि राभा बर' स्पेसियेलि बे खासियाबारि ओनसोलाव जोंनि बे माखासे ट्राइबफ्रा दङ हिसाबै जोङो बे रायजो राजाफोरखौ लानानै जोङो बेखौनो मेसेज होनो गोसो जादों। जोंनि ओनसोलावहाय थांनाय गोबाव समनिफ्राय माखासे पलिटिकेल इस्युफोरखौ लानानै आरो माखासे जाथिनि गेजेराव माखासे गोरोन्थि बुजिलायनायखौ लानानै जे गोजोन गैयै थासारिया जाबोदोंमोन। बे गोजोन गैयै थासारिफ्रा आथिखालाव जेरैबायदि मोजां थासारियाव फैदों दा नैबे मोजां गोजोन थासारिया जाहाथे जोंनाव थासिनबाय थायो जोङो नैबेखौ आसा खालामनानै बे प्रग्रामखौ फाथिनाय जादों। लोगोसे जोङो मिथिगौ गोजोना जोंनियाव थायोब्लासो बिनिख्रुइ साबसिन गोजोनखौ जोङो सानस्रिनो हायो। बेनिखायनो बे गोजोन थानाय समावनो जोङो बिनिख्रुइ मोजांसिन गोजोनखौ लाबोनो थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ जोङो थुलुंगा होनो बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। स्पेसियेलि बेयाव बाहागो लानो हादों जोंनि गेजेराव जोंनि 28 नं समस्तिनि मानगोनां एमएलए बिथाङा जोंनि बे प्रग्रामनि बुंथिगिरि हिसाबै बाहागो लानो हादों आरो बिथाङा मोजांथार बिबुंथिनि गेजेरजों जोंनो फोरमायथिदों। लोगोसेयै नैथि बुंथिगिरि हिसाबै मानगोनां प्रकाश नार्जारि एमएसडब्लिउ एसिस्टेन्ट टिचार बालागाव हाई स्कुल बिथाङाबो बाहागो लानो हादों। बेजों लोगोसे TCLC चेयारमेन बुरासारानिफ्राय TCLC चेयारमेन लोगोसे माखासे चेयारमेनफोर खासियाबारि बुरासारा माखासे चेयारमेनफ्रा बाव बाहागो लानो हादों आरो बे प्रग्रामाव मोजांथारै जाफुंनायनि थाखाय जोङो निस्सय आसा खालामदों बे प्रग्रामनि गेजेरजों मोनसे मोजां बिथाया थायगोन। जोङो बेखौ दिनैनि प्रग्रामनि गेजेरजों जों आसा खालामदों। थांनाय जेनेरेसनाव जेरैबायदि जोंनि गेजेराव माखासे गोबां बेबायदि थासारि गाज्रि थासारिनि गेजेराव सोलोंथाइनि बिथिङावनो होना मानो समाजनि बिथिङावनो होना मानो जौगानाया गोबां खम जादोंमोन। दा बिनिखायनो जोङो नैबे प्रग्रामनि गेजेरजों एजुकेसननि बेलायावबो जोङो बेखौनो नोजोर बोदों जाहाथे जोंनि फरायसाफोरा सिगांनिख्रुइ साबसिनै फरायनायफ्राव बाहागो लानानै मोनसे मोजां प्लेटफर्मखौ आवग्रिनो हायो जों बेखौ आसा खालामदों। आथिखालनि जे फैबाय थानाय जे सरकारफोर बे सरकारनि जे माखासे जायगाफोर खालि जानाय जायगाफोर बे जायगाफोरावहाय जाहाथे जोंनि जे फरायसाफोर मोजां सोलोंथाइ लानानै बै माखासे जायगाफोराव थानानै एमप्लयड जानो हायो जोङो नैबेफोरखौबो जोङो बे प्रग्रामनि गेजेरजों मिजिं